मर्निं लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दा जोङो साहा लोंनोसै लोगोफोर। थासोमलिजों लोंनोसै जोंहा साहाखौ। थासोमलिनिफ्राय माबा आलु थाबो होनो खोमा ना? लोंनोसै लोगोफोर। आयु नै गाबबाय थाग्र'। माइनाव बाबा आदै ना आदै। दै ना आबैया। या मालाय आदाया गेलेबाय दं। जाबाय अबे मोनसे सेयालाय? जागैया बेलेग ना गोदै फुदुंदो। बिसिना गोदैखा आंनिया गोदै गैया। बाबुखौ जाबाय थासोमलि गुसुजोब्बाय हा। मा बेलेगबो होनो बेलेग गामियाव। याव नैखिसि बोबा मानिखा फैनानै नोंनि भिडिअ थानाय एक्टरा थुब्रगोन मिथिखायो दानिया ना थुब्रायनो नागिरनाय बा ना हेलौ होननाय ओंखारबायहाय दानिया हेलौ होननायनो हेलौ आब'मोन नायथारा दैया मबाइलखौ गुड मर्निं होननानै ओइनिबा गुड मर्निं होननानै देनाय हेलौ लोगोफोर गुड मर्निं आब'मोन होनदे होन होना गुड मर्निं होनना नानि बायदिसो नुदो बाबुसो दे लोगोफोर उन्दै नालाय दा बाबु बायदि नुबाङा आरो दा जोङो फुंनि ओंखामजो जानो बहल खानो नागिरदों न'आवनो दङ बहला ओमफ्राय फिथाइयासो माबायदि नायनोसै फलबो होनो बहलबो होनो आरो मोनसे दंबावोमोन र' माइबा होनोमोन फोरला ना मा होनो आंथ' मिथिया फोरला ना मा होनो माइबा होनो र' बेलेग होनो जोंनिथिं बहल होनो जों खानोसै लोगोफोर दंना गैयाबा नायनांगोन दाखालिसो जादोंमोन खेबसे खाबाय नै सासेया जोंहा समबाराव जायाहाय लोगोफोर नै लोगोफोर थोगोन जोंनाव मानसिफोरा साब्रैल' ना मा होनो नै आरो मा बिफां गरसि लोगोफोर गरसिया थाइबा आरो मोनजालायसिगोन जोंहा लेस्राखौबो न'आवनो मोनजागासिनो मा होनो सबाय बिमा सबाय बिमा समायथारा नामा समायथारा लेस्रायानो बहल हे बिलाहि बाथोन जानोसै दिनै ओमफ्रायो नैखिजा बेसरखौ मैद्रु संना जानोसै गोथावथार मोदोमदों गोरान खालामबाथाय गोथाव मोनजायो जानो लोगोफोरजों फुंनि ओंखाम जानोसै नै मैगं मैद्रु बेसर नैयो आलु अलकबि सयाबिन भाजामोन ओमफ्राय नैखिजा बहलजों आलु ओमफ्राय बिलाहि बाथोन दानो बायगनसो होनफ्लांबाय थागोन र' जोङो संनायखौ देखायबाय थायासै गोथाव जादों बहला गोदैथार फोरला बाबाया माबाखा
आलासिनियाव एसे जाखांबाय आं दिनै जाजोबदों मालाबा फुङाव जाजोबनायमोन दिनै जाजोबबाय नावमान थाबायनो जाबाय आं जों दा जाखांबाय बेनि उनाव फोथाराव थांसै जाखांनानै ल'ब्लद थां जाखांबाय नालाय खामानियाथ' ओंखारखाबाय थोरसि सुनोसै थांनोसै दे बन्द' खालामहरदो नानिमोनखौ गालांनोसै बिबैमोननो बिबै फैदों बिबै सासे लोगोफोर नै दा जोङो दुब्लियाव थांनोसै माइ हानो रोङाबाबो नै खासिखि आंहा सेखाजों आं ओरै ओरै हादों नै मोनफैबाय नों आरामसे फैखागोन ना फै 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 ओइ नो खोन्थादों मोनदुरैयो फै लोगोजों नुजायाखै थौ थौ थाबायखना दे लामा फिसायावलाय आइया नुजाबाय दंहाय आंखौ लिरनानै लाबो नैहाय खोनाया जोंनि माइया बार साफा हानोसै जोङो ओरैनो मैया मावजि लामा बायदि खालामना होदों दे जाबाय दे गथ' थुनाङा ओइखै नायनानैब्रा एसे माखौ हागोन ना हाया माइ हानानै जानो नैहाय खस्थ'थार खोथिया बारिहाय लोगोफोर इयो एखेबारे गाहायथार हाग्राफ्राबो मालाय बिखौ हानानै गालाङासै दिनै जाथ'बाय लोगोफोर जाथ'बाय नै मा होनो लोगोफोर जोङो सानफ्रामबो बिदिनो एसे हानानै फोजोबाबा उफाय गैया माइ हाग्राफोरानो इखो खोथिया बारिखौ गालांदो हायासै जोंनि फाला आरो इयो दा लोगोफोर जोङो माइखौ रोगानायखौ खोन्थाबाय थाला जोङो बेखिनिखौनो रोगानानै भिडिअ देखायबाय ओमफ्राय दा आरो दंबावो रोगानो बेखिनिखौ रोगाना फैनोसै भिडिअ लाबाय थाबा थालाङो खामानियानो बाय बाय
आइजोखौ मिथिखा